हेलौ लोगोफोर, आंनि इउटुब चेनेलाव नोंसोरखौ फिन खनसे बरायहरनाय जाबाय। लोगोफोर मोजां मोनोबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम। लोगोफोर नै सेक्रेटारि अफिसाव बेरायनो फैदों जोङो। गावस्रा ओमफ्राय लाइकबो खालामा, साबस्क्राइबबो खालामा, एसेबो नायनो बायोदां आंनि भिडिअखौ। मानो बिदि जायो? आंबोथ' गोदानसो मानसिना मोजां कन्टेन्टबो रोङा नालाय बेनिखायनो माथो होननांगौ जाखो। सोरहाबो बानायबा सोरबा गोसो जादों जेनेबा सेन्स जादों आरो ना। सिफाजोबो नायोदांसो होननानै सानखायोदां गावस्रा। आंथ' नायबावोसो, जायाबाबो गाज्रिबाबो मोजांबाबो गावसोरनिखौ नायजोबबावोसो आङो। बाय बाय लोगोफोर, आं भिडिअखौ बेहायनो